Hai guys, जों भुटान थांदों आरोना ओरैनो लकडाउननि दिनबाबो न'आव बोरिं मोनाखै भुटान थांनो होननानै थांबाय आरोना दसे ओरैनो नायलांबाय थादो गाइस लोगो सासे नेदोंमोन जोङो स' दा दा उनाव थांसिगोन जों थांग्रोसै न' थांनो दा दुर्गा थ' थांसै थ' इथि थांसै स' नोंथांमोना नायलांबाय थादो जों दा लोगो बुथुमनो टाइम थांबाय आरोना बहुत लोगो बुथुमगासिनो दोङो स' बिथिं सक दोङो आरोना बै ससेयाव दा थांसै फैबाय लोगोआ गाइस जों दा बिथिं गालि थांगोन आरोना यो गें ओइ मारै नांगौ फैनानै आदा ओइ दिनैबालाय गोसोआव गाखोगोनलां लोगोफोरा उनाव दं रावबो सफैयाखै फास आरोना जोङो बोरो बाखिया मायाव थाखो इसोरो लामाया बाप्पारे बगाजुलि दैमाया दुखुनांथाव खालामनाबाय ini vlog आंखौबो खोन्थायो नै जोंहा मेन केरेक्टारा भिलेनसो दै हिर' नङा सेलफि लारा सेलफि A few moments later ओरैबायदि मोजां लामा मोनदों जों नै बे लामाखौ होनो गोदै फाग्ला मोजां थाबायब्रा होद दै गानो बादो नामा फुटसो बाल Bapak, khila bagan, khila. Hah? Khila bagan, khila. Hot khila deng ni. Nei, khila nain ba. Logofor nain apa nang hot sung nai deng. Uri aru. Aku undu nain chang le boga, boga. Nei. Ah. Oi, मा जादों नोङो? मा जादों? थैबाय नामा? ओइ मा जादों? मा जादों नोङो? मा जादों? मा जादों इयो? मा जादों मानसिया? मा जादों इयो? ओइ मा जादों नोङो? ओइ नङा नों मा जादों? मा जादों? मा जादों नोङो? नङा मा जादों नोङो? मानसिया मा जादों? ओइ मा जादों नों मानसिया? नायनि ओइ डेन्जारलै गाइस दामाम खस्थ' ब्लगिं खालामबाय आरोना ओरैबायदि मेंबाय आधा घन्टा थाबायबाय आरोना थाब थाबायबा आरो 45 मिनिटफोराव सहैनो हागौमोन ओमफ्राय दा फैगासिनो दं ओरै दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आरो बे जायगायाव नायनोसै माबायदि आदा बेगाव मा दंलै नायनि बेगाव मा दं नायनि खोन्थिलाय नायनि ओइ मा इयो
Oh my god. Oi, bonisaibो मोजां fruit. Empty virus. Maba, ini water drink. Deh salah. Ini tesku khitane yo. Tesku khitayakhैमोन नै. Mabaयदि एंगेलनि थायोब्रा मानसियालाय? Bo, oi, mabaयदि साफायदोंलै? Oi, ba, नायनि, oi, डेन्जार दखं. Oi, नैथिं, oi, नै. मा जादों? दन्दर नायनो हागोन नोंथांमोन बे सिङाव मा दङ? भुतफोर दङ जागोन. Oh my god. जिबु दं खोमा, जिबु मोनबाबो संना जागोन बा, लांखा मोनखादों. Hai, jibu baba. मा दं सिङाव? हाग्ला लामाया ini. Woi, soरबा साइकेल लाबोदों ini साखाया. Guys, menangbayaनो. Hoi, menangbaय. Thất. Menangbayaनो ini. Lagaw. Islatar rang deui. Woi, bida. Ay, marung dako. Oh, bhai. Maro muche. Raul mari dang do. Kemana nih mbak? Ba, दै फिसिनाङा. माबा दोङो डकुमेन्टसफोर दोङो. लास्ट मनायाव. बिदा डकुमेन्टस दोङो. फाग्ला लामा. भिउवार्सफोरनि थाखायनो इमान खस्थ' खालामना फैदों लोगोफोर. लाइक एन्ड साबस्क्राइब खालामना होदो. फाइनालि जों सफैबाय जि जायगायाव फैनांगौ. फैनै बाय थांबावबानो मोनसिगोन. ओ भाई साब ओरैबादि इदि अन्थायाव थाबायनांदों जोङो. फाग्ला बिदिजों जायो सोरबा. नोंसोर जिरि बोहैलांनाय बिखा गेजेरजों आंनि नों दैसा जिरि बोहैलांनाय बिखा गेजेरजों. बुहुत मोजां मोनदों. मोजां मोजां मानसि फैदों. ओरैबायदि हिट नांदों ना जायगायाव फैनानै तामाम. आं सायाव गाखोलांनि लोगोफोर नायनो हागौ. औ भाई मारु बोरैबा गोलैबा गैखाला आरोना. नायनो हागोन मानसिफोरखौ. It's caught in the crossfire.